होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगाथ' लोगोफोर थाबा होमबा बिराद इन्टारेस्ट जाखायो मिथिगौ दा लोगोफोर दा बेखायनो आङो सानदों नोंथांमोना आं भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला लोगोफोर थांसै आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों नायसनबायदों आंनि ब्लगखौ अननानै नोंथांमोना सापर्ट खालामना गालांदो आरोना साबसक्राइब खालामदो लाइक कमेन्ट होनो दा बाव लोगोफोर थौदो बिदिब्ला लोगोफोर थांसै अ आनै बोरै मामा मामा दङ ए बोरो ओइ जिरायगासिनो नुवाखै आमाइमोननि न'आ माबायदि गोजौ ओरै गोजौआवसो थायो मालाय नुवाखै नुदोंना आनै गैया आनै गैया दङ ए नै आनैमोननि न'खौ नायलाय इसोर गोजौआवसो थायोना आरो मामामोना जा मोजांखा गोजौ गाखोनो नै आं लोगोफोरखौ बेरायनो लाबोदोंना जोंनि मामानि न'खौ देखायनो लाबोदों दुइजन लगरिया इसिमर লগত मामा ओइया एजन्थ' लयासै फैद' लोगोफोरखौ बेरायनो लाबोदों आरो आंना जोंनि मामामोननि न'खौ देखायनो लाबोदों आङो नै बिबारफोराबो बिसिना अमाफोरखौ हगारजोबना दोनो आरोना बिदि गाहायावनो सोबबा अमाफोरबाबो थाजोबो नै आनैया जिबो दादों बिसिनि जि आनैमोन आनै नै आनैया जों नै जाहानि आनैया लाजिदों माइना खबर गैया सेवालि थाङानो जोंनाव ओइ सासेया नै आमाइनि फिसाजो आरो बिसोरो फरायगासिनो कलेज थायो नुवाखै जि लाजिखायो बियो फुख्रियाबो खरनै दंखायो नै जि गिदिर गिदिर सुबुं खोमसि जादों मा नाय जोंनि मामिया गाखोदो देरहाबाय आङो नाय मामा आंखौ बेयाव जिरायफैबाय आरोना बैसाङाव ओइथिं ओरै गाहायसो आरोना ओमफ्राय नै सिंनिफ्राय नुहुरजोबखायो आरो नै बिदि थायो बिसोरो आयु गिनायसो मोनबाय आं नै टक्टा दोसताबलायनाय आरोना ओमफ्राय मामा मोनना नै बिदियाव ओंखाम सङो आरोना बैथिं उन्दुयो ओमफ्राय बिदियावनो गासै बुस्थुफोर थाजोबो आरो बिसोरना जेबो गिनांगौ गैया सिंथिं हाखौनो नुहुरो नुबायना इनि दाउफ्रा हनै ओमफ्राय बेयाव ओंखाम सङो आरो आनैमोनहाना बैथिं दुगैयो बायदिसिना सुयो बिराद मोजां थानो सायाव नै बेबो सायावनो सा न' नै बिथिं नै बिसोर जिरायगासिनो र' आं एदावनो दै बै गाहायथिं थांनानै इसोरखौ एदावहैनांसिगोहैनो एसे थुहरनो र' आं मा फैखो होननाय बायदि दै बिथिंनिफ्रायनो आखाइया मोनहासौखायो नालाय बैसां सायाव थानायफोरखौ थुहरनो र' आं मा जायो नायनि माबायदि बारदावना मायो no, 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 no. He tried it. जोंनि आनै बियो थान्दा लुनो नागिरदों आरोना नै बिसोरनि रायलायनायखौ खोनादों दा मैगंलायाबो नोंखौ बे खालामगोन बिसोर माने गोजौआवसो थायो आरोना बाबु नोंथ' मिथिखायो खोमा मामा कट माथ' मामा ए गिलास दी मामा की तो गिलास तो दीदी भी
ए ओं ओंखाम जाबोआखै दा मामा थान्दा खाबलायाव नै जोंना बिबोनाङा गय खावगासिनो ki गानगासिनो ki गानगासिनो जोंहा र' माबा दाउलाया हांसो राजा गाबगासिनो आं मा गाबबाय सानदों आरो ना जिरायनानै बैसां सायावनो गय खावदों रानिया जोंना बिबोनाङा आमाइनि फिसाजोबा बहुद गियान गोनां गोजा आरो ना गथ'फ्रा सानै हिनजावसा सासेल' हौवासा आरो देरसिन हौवासायानो बाबुआ गयखौबो जानोसै बर' रोङो एसे एसे बर' रोङो ओंखार बाबा उइ बाबाया जोमनानै दोनदों नै बे जिखौ नै जोंहा माइनायानो दायो आरो ना सिख्लाया रोंजोब्बायानो स्कुलावबो थाङो जिबो दायो मालाय गावसोरनि ड्रेस मिसिं ड्रेस ओमफ्राय नै इथिं नायबो दै नै जा मोजां बिबार आगर एरदों आरो ना नै आगर एरदों ओमफ्राय इथिं उल्था आरो जोंना ना एवगासिनो ना मासलि नै दालि माबादों नै रानियाबा उनदों आरो लाइसो गारो जि समायना समायनाखा अ मामि साइमुथुआन हक लोंनो नै ओंखाम जानोसै जोंहा सनाफोर आलासि जाफैनाया साइमुथुआन नै ओंखाम जानोसै दालि ओंख्रि ओमफ्राय मा होदोंथाय थाइगिर नै ना एवनाय जाबायानो नै जोंहा नेहाया निर्मला सना नै गारायाबो गारासै दै गारासो जोंनाव जजोबखागोन दा नै बे साइमद आरोना जोंना साइमद नैबे बिसिनाव साइमदसो मोनो नालाय लोंबायानो नै खुरै गुबैयावसो होखायो खुरैफा नै जानोसै दै सनाफोर जाहोलांसै दै itu bukan apa? Ini. Oh, mobile tu. Solat tu. Ini pasti mobile tu solat tu. Nutun asli na. Mortat puru hoy 32. Apa kan hubungi ni? Ini 32 bau. Hubungi na? Ini saksun. Apa? Jangan dah. Kantor. Ini tu orang lain tu. Dia 32 kan biar ni. Ini dongkai mana apa kamu? Kantor. Siapa na? सेसा दालाङाव दसे भिडिअ लाबाय बिथांमोना ओरैजाय आमाइमोननिफ्राय गिदिंना फैफिननानै ओमफ्राय दा थांसै न' फारसे भिडिअ लागासिनो बिथांमोना दालांखौ सेसा दालांखौ ओरैजाय दै बोहैनाय नालाय मोजां नुदों आरो बिथांमोना भिउखौ ओरैजाय दै ओमफ्राय ओरैजायबो दै आरोना ओरै साहा ओरै सोनाब जाहैबाय बिथांमोना बे दालाङाव लागासिनो आरोना बेखायनो होननानै जिहेतु बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिसोर फैनो मोननानै बेलासिनि सम नालाय गोजोननो सान्दुंबो बारा गैला जायाखै ना निर्मला खोनालायबावलाहाय भिडिअ लानानैनो जायाखै नामा बा मिनिगासिनो मालाय आंखौ गारखोमालायो बिराद मेंनाय मोनबाय आरोना गारि सालायनानैनो बिसोरो माने गारनांगौ गारगोन हौवाखौनो आरो देलायनायखौ गारा होमबाबो नै
लिपस्टिक फुनब्रबलायबावबायसो बिसोरो बोरै लिपस्टिकआलाय लिपस्टिकआ गारनांगौ गारगोन हौवाखौनो थेवबो देलायनायखौ गारा बिसोरो नायदो हर लिपस्टिकआ जाबाय भिडिअ लानाया नुदों फैनानै बिराद मोजां मोनखादों मारै मोनदों दालाङाव फैनानै मोजां मोनदों बाल नै मोजां मोजां मोनदों ना फैनानै फैलायबाय मोजां मोनदों फैनानै बिराद मोजां खालायनो मोजां आरो गोलावखा बै दैयावबो स्राय हाजोनि दैखौ स्राय स्राय नामदोंमोन पिकनिकबो जाफैयो बेयाव जाफैगोन दै एबार जाफैगोन बाल जोंहाथ' जाखायो बार' नोंसोर फैयो आरो एबार जागोन जोंबो ज' फै जोंहा एबार जागोन दे बिथाङाबोथ' एवानसो जायो नालाय बे समालागैना बारसिगोनसो होमबाना माने ज' जानोसै ना धामाका पार्टि जोंना बे समाव मन्टाइजबो जानो हानाय नोंसोर जाहोगोन आरो देलाय भिडिअ लादों आं